बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारी। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि बिदा गेदेर मुस्रि मनेस्वर दैमारिनि गोथार जुलि। गोबाव समनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव गावनि देहा मोदोम जिउ होथाबनानै बाहागो लाबोग्रा बयजोंबो मिथिसार जानाय आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि बर'नि सासे जोहोलाव बिदा गेदेर मुस्रि मनेस्वर दैमारि एबा मानाव गेदेर मनेस्वर दैमारि बिथांनि गोथार जुलि। बे गोथार जुलिया गाबोन 24 अक्ट'खालि क'क्राझार सहरनि सानजाहा थानाय खारगामियाव जागोन। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिनाव बिथाङानो बयनिख्रुइबो गाहायसिन सुबुंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि बे गोथार जुलियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नुजाथि फैगोन। गाबोन फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगो बर' बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बर'नि गुबुन गुबुन आफाद समाज सिबियारि आरो माखासे मेलेमजिबि सुबुंफोरनि नुजाथिनायाव बिथांनि गोथार जुलिखौ खालामना होनाय जागोन। मिथिहोदों क'क्राझार जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि मुस्रि बिजिरगिरि बसुमतारिया। दिनै गाबोन 24 जानुवारि बे गोथार सानावहाय जोंहा मानगोनां गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव गुबुन गुबुन बिबानाव खामानि मावबोनाय आरो बर'नि जे थामोनथानि थाखाय आन्दलन खालामबोनायाव बिथांनि जे बिहोमा जों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। दिनै बिथाङा हारिनि थाखाय गोबां बोसोर जे बिथाङा बिहोमा होबोबाय। दा बिथाङा गाबोन जे गोथार जुलिनि थाखाय बिथाङा थाम-थिम खालामनाय जादों। बे बाक्सा जिल्लानि मिस सम्फा बर' बिथांजों दा बिथांखौ दिनै लायनो थांबाय। दा गाबोन 9 बाजिनाय लोगो लोगो बिथांनि गोथार जुलिया जानानै फैगोन। दा बयखौबो आङो खावलायनो लुगैदों जाहाथे जोंनि हारि माहारि बा गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुगैदों जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जे बिथांनि गोथार जुलिखौ बयबो आशीर्बाद होफैयो। आं बेखौ खावलायहरदों जाहाथे बिथांनि जे गोथार जुलिया आरो बिथांनि संसार जानाया इयुनाव मोजाङै मोजां जाफुंसार जालाङो आं बेखौ खावलायदों। गोथार जुलिनि थाखाय खामानिफ्रा गासिबो जाफुंगासिनो दङ। गैयाबाबो 90% आवगायखाजोब्बाय। दा गासिबो लाहार फाहारा जागासिनो दङ आरो दा मोनानि गेजेराव जाहैजोबसिगोन। दा गाबोन 9 बाजिनाय लोगो लोगो जे जों मोनसे बर' बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बिथांनि गोथार जुलिखौ जों खालामनानै होनाय जागोन। बयबो रायजो राजा आरो माहारियारि आफादफोर समाज सिबियारिफोर जोंनि बर'नि मेलेमजिबिफोर गासिबो नुजाथिनायाव आरो जोंहा खाफाल मोजां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नुजाफैगोन आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' सार बिथाङाबो नुजाफैगोन बिथांनि गोथार जुलिखौ बोर सारस्रिनो थाखाय। हिन्जाव गोदाना दहाय फुङावनो जोंनि हौवा गोदान लागोनिफ्राय जोङो गोबां लैहोर लैहोर थांबाय लायनो थाखाय। मोनाबिलिनि 7-8 बाजिनाय लोगो लोगो बिथांमोना हयथ' सौफैगोन। जे गोजान लामाया गारि मथरनि खोथा लेटबो जानो हानाय। बिथांमोनहा मोजाङै मोजां सौफैगोनखौ आं आसा खालामदों।